no. जरा इतना कुछ नहीं कर पाता Yes, kasih kok. Namanya apa nih? Kapan kan sini mana? Oh. Adem, गरम लाने थानो हायाखै। मानसिया न'आव माबायदि खाबालाय? माबायदि जानानै दं? मोसायोमोन दा ने? जायगा बुं हा लाजिनाङा लाजिनाङा दे मा होनांगौ सोंदो एसे फोरमायना होनो होमबालाय मानिया जाखांबायमोन नोंसोरो जायाखै ओरै सासे थांनांगौ जायगाया गैला बेयाव थांनो नागिरदों थोंसै
Mau itu bilang mau lo. Oke. Naik bang. Video naik. Hả? Mười thơm xong rồi đây. Gì vậy? Hả? Nyala kan?